जों दा उदालगुरिनि बादागाव होननाय जायगायाव दंफैयो मिथिखादों बयबो गराय फाख्रि रजनी बसुमतारी मेमनि मोनसे सावथुननि शुटिं सोलिगासिनो बे शुटिंनि थाखायनो जोङो अलमस्ट दा 1 वीकसो जाफैबाय बेयाव ओमफ्राय बिराद मोजां मोनदों शुटिंखौ खालामफैनानै आरो गामिनि मानसिफोराबो बिराद हेल्प होगासिनो जोंखौ सापर्ट खालामगासिनो नोंथांमोन बयबो रायजो राजाफोरा सापर्ट होगोन होननानै जों आसा खालामबाय जोंनि बे शुटआव ओरैनोथ' बिराद एसे बेलेग एक्सपिरियेन्स मोनगासिनो रजनी मेमजों मावनानै दा हपफुलि मोजां जागोनखौ आसा खालायदों ओरैनोथ' उदालगुरियाव बहुद जायगायावनो फैफेरबाय खिन्थु बे बादागावआव फैनाया फार्स्ट टाइम आरो गामिनि मानसिफोरनिफ्रायबो बिराद हेल्प मोनदों सापर्ट मोनदों बेखौ नुनानै बिराद मोजां मोनदों बेबायदिनो बयबो सापर्ट होगोन होननानै बा जोंनि मुभिखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामो बयनिबो सापर्ट नांगौ दा जोंनो जों स्टार्टिंआव गुवाहाटीयाव लाखांबाय साननैनि माबा दंमोन शिडिउल दंमोन बेनिफ्राय जों डाइरेक्ट उदालगुरियाव फैबाय बादागावआव ओमफ्राय उदालगुरियाव जों बादागावआव शुट खालायदों ओमफ्राय दा जों नलबारियाव दंफैयो ओमफ्राय माजुलि होननाय मोनसे जायगा दं माजुलियावबो जों शुट खालामबाय आरो स्टार्टिंआवथ' जों साननै गुवाहाटीयाव शुट लाबोदों बेनो आरो अभारअल एक्सपिरियेन्सआ बिराद मोजां सोलिगासिनो ओमफ्राय मानसिफ्राबो बिराद हेल्पफुल ओंखायनो मोजां मोनदों आरो बिदिथ' दा दङ फिसा प्रजेक्टसफोर दङ खिन्थु दा बेखौ जोबनायनि उनावसो माबानो हागोन आरो दा जेबो बै नेक्स्ट पेन्डिं प्रजेक्टनि खोथा जेबो सानथ'वाखै आरो बे फिल्मा दा शुटआ सोलिगासिनो दाथ' 1 मान्थसो लाखागोन शुटआवनो ओमफ्राय पस्ट प्रडाक्शननि खामानि थाबावगोन बे पस्ट प्रडाक्शना जोबबानो रिलिजनि खोथा दाबो जेबो माबाथ'वाखै खिन्थु बिदिनो स्टेप बाय स्टेप फोजोबनानै जाहैगोन आरो आच्छा बे दा आङो रजनी मेमजों खामानि मावनाया नैबे आंनि फार्स्ट टाइम जागोन आरो बे बादागामियाव फैनायाबो आंनि फार्स्ट टाइम आरो फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो बादागामिनि रायजो राजाफ्रा बिराद मानि हेल्प होदों आरोना बिराद मानि सापर्ट खालामदों आरो बे नैबे गराय फाख्रि मुभि दा जागासिनो 1 वीकआनो जाबाय ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरो बिराद डिसिप्लिनाव जागासिनो दङ दा बे शुटिंफ्रा ओमफ्राय बेनो मोजां मोनदों बिरादनो खालामनानै आरो रायजो राजाफ्रा बिराद सापर्ट होदों बिनि थाखायबो आं बिराद मानि गोसोजों साबायखर बावबाय बे बादागामिनि रायजो राजाफोरखौ आंथ' बिराद गोबाव जाबायमोन आइ थिंक आङो 2015आव आंनि लास्ट मुभिमोन ओमफ्राय नै 2015निफ्राय नै दा नैबे 2022आव दा नैबे आंनि मानि मोनसे मुभि गाबावनाय जाबाय आरो ओरैनोथ' मुभिनि अफार्सफ्रा फैयोमोन नाथाय आं खालामनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दा बे रजनी मेमनि मानि स्क्रिप्टखौ मोजां मोननानै आङो गानाय जाबाय थेंक इउ खालामनायनि मुङा मा वाइल्ड स्वान्स इंलिशाव ओमफ्राय बिनि बर'नि टाइटेला जाबाय गराय फाख्रि औ बे फिल्मनि सोमोन्दै बर' रायजो राजानि गेजेराव मा फोरमायनो सानदों जोंनि गेजेराव गोबां ससाइटिनि बायदिनो जोंनि ससाइटियावबो हौवा हिन्जावनि गेजेराव फाराग नोजोरजों नायनाय दाबो दोङो जेखौ इंलिशाव जेन्डार डिसक्रिमिनेशन होननानै बुङो बेखौ जों खिन्थिनो नागिरदों बेयाव जे जेन्डार डिसक्रिमिनेशन थानाङा जुदि समाजा मोजाङै आवगायलांनांगौ बिदिबा हौवा आरो हिन्जावखौ बेलेग माने फाराग नोजोरजों नायनाङा एखे नोजोरजों नायनांगौ एखे अपरचुनिटि होनांगौ बिदि नङा जे हौवाफोरखौ बांसिन माबा होयो इम्परटेन्स होयो ओमफ्राय जिथु रुल हिन्जावफोरनो एप्लाइ खालामो बे रुला हौवाफोरनोबो एप्लाइ खालामनांगौ बे नङा जे हिन्जावफोरनिया बेलेग रुल आरो हौवाफोरनि थाखाय बेलेग रुल बिदि जानाङा बेखौनो जों बुंनो हास्थायदों जोंहा साथाम माने पेरेलेल लिड होनना बुंजायो बेखौ सासेल' लिड नङा लिड एक्ट्रेस होनबा जोंहा साथाम बेनो जाबाय संगिना ब्रह्म हेलिना दैमारि आरो मिथिंगा नार्जारि आरो बिनि अनगायैबो मोनसे मोजां बिराद इम्परटेन्ट मोनसे रलाव आब' अनजालि दैमारिखौ लानाय जादों बिथाङा खालामगोन मोनसे मोजां रल बे सावथुनाव बे जायगायाव लाबावगोन सुटखौ बेयावनो लाजोबनाय जागोन उदालगुरि ओनसोलाव दा बादागामि माजुलि आरो नै दिनै नोलोबारिनि हाइ स्कुलाव लानाय जादों
बे ओनसोलावनो लाजोबनाय जागोन गासैबो दा साननैनि शुट जोंहा गुवाहाटियावमोन जेखौ जों लाखानानै फैदों आरो बेयाव गोजोननाय थाबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय